बे मा दङ बे मा बे एमाव एमाव ने ओमफ्राय सबाइ गोरान सबाइ गोरान दैनि सिथाव औ गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय दायो आङो दंफैयो निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37 बोसोरसालिया जथुम्मायाव दा आङो एगजिबिसनाव हाबनो नागिरदों नोंथांमोननो आङो देखायलांगोन एगजिबिसनाव मा दिन्थिनाय जादों नोंथांमोना नायलांबाय था दा नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ एगजिबिसनाव हाबनायनि गेटआ बेनो नै बेजों हाबलांबानो एगजिबिसनखौ जों नुहैगोन बाहाय लिरनाय दङ नै बर'नि दोरोङारि दिन्थिफुंसालि आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन बर'फोरनि मा दोरोङारि दिन्थिफुंसालि दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेहाय बेबायदि बिबारफोरखौ साजायनानै दोनदों नै बिराद मोजां साजायदों आरो नै बेहाय जिरायग्रा दङ बेयाव बेबायदिनो गोबां साजायनाय दङ नै दा बे जाहैबाय बिबारफोरनि साजायनाय दा नै बाहाय गथ'फोर गेलेनो थाखाय हेवहाबो बानायना दोननाय जादों बे जाहैबाय नै गथ'फ्रा गेलेयो बाहाय मा दिन्थिफुंनाय जादों बेखौ आङो एसे सोंनानै लानो एसे फोरमायना होनो थाखाय खावलायबाय बे मा दङ बे एमाव ने ओमफ्राय सबाइ गोरान दैनि सिथाव औ ओमफ्राय एन्थाब फिथा औ ओमफ्राय माइरं ने मुरि थावनि सिथाव सिरा औ बे सौराय बे ओंखाम ने अनला ओंख्रि नामा अनला दाउ ने ओमफ्राय नैबे मा जाखो बेयो जुमाय थिंख्लि माने बेयो माइरंजों जानाय बुस्थुफोर गोजा आरो बियो ना गासिबो औ बेयाव दिन्थिनाया जाहैबाय माइरंजों मा जायो बेखौ दिन्थिफुंनाय जादों बाहाय नोंथांमोनाथ' नुखाबायानो नै दा बेबायदि आरो नै मा दिन्थिदों आङो बेखौबो सोंनानै लानोसै बाहाय दङ जाहैबाय नै जांख्रिखां बाथौ दालाय आफादनिफ्राय दा बेयाव मा दिन्थिफुंनाय जाखो आयंआ एसे फोरमायना होदो जोंना गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमा खाम जथा सिफुं सेरजा बेजोंनो सोलिबोनाय हिसाबै जों बेयाव हारिमु हिसाबै जों मिसिमा ओनसोलाव जोंनि जांख्रिखां बाथौ दालाय आफादा गोलैनाय हिसाबै गिबियावनो खाम गंनै होबाय ओमफ्राय सेरजा दं जथा दं ओमफ्राय सिफुं ओमफ्राय जाबख्रिं ओमफ्राय नैबे माबा बेखौ खावा मा होनो गरखा बेयो गरखा होनो बेयो बैसागोआवबो सोलियो माने बैसागोआव बेखौ दामना मोसायो आरो ने दा बेखिनिखौ जों देखायबाय आरो दे गोजोननाय थाबाय दा नै बाहाय जि दानायनि माखासे दिन्थिफुंनाय जादों आङो बेखौबो एसे सोंना लानो बाहाय मा दिन्थिनाय जादों नोंथांमोना नायलांबाय था दा बाहाय मा दिन्थिनाय जादों मादैमोना एसे बुंना होदो दख'ना दानाय ने मा दं बाहाय मा दं दख'ना सिगांनि गोदो गोदायनि आगरफोर ने फारौ मेगन ओमफ्राय मा आगर दङ दावराइ मोख्रेब आगर गुबै दख'ना थावसि जिङाव आगर दख'ना बिदन नैबे दख'ना बिदन गामसा आर'नाइ बेबायदि आरो नै बेबायदि दिन्थिदों बाहायनो बे आगजुफोर जि दानायाव गोनां जानाय आगजुफोर दं बाहाय माखासे माखु दं नै फानेव माखासे आगजुफोर दं आरो बियो दा नैबेयाव दङ जाहैबाय जमनागुरि बाथौ थानसालिनिफ्राय ना हमग्रा मुवा दिन्थिफुंनाय बाहाय ना हमनायाव मा बाहायो बेखौ दिन्थिनाय जादों मा दं बाहाय ना हमनायाव मा बाहायनाय जायो एसे फोरमायना होदो आदैमोना जेरै हमनायाव जोङो दै देरोबा जोङो आलि होग्रा आरो आलि होनानै जेरै होथेनानै सेरेन होबाय खखा होनाय जायो बेजोंनो माने दैया देरोबा खखाफ्राव नाया नांसिगोन आरो थिग बेबायदिनो आरो जोंनाव दङ जेखाइ खबाइ सिदलिजों जोङो बेखौ सारनानै ना हमनाय जायो बेजोंनो जेखाइजों ना गुरो हमनाय जायो बेजोंनो
लोगोसे ना मोनखांनायनि उनाव जोङो नाखौ फोरानो जों ना औ। फोरानग्राबो जोंना अ ना फोरानग्रा नैबे जाहैबाय ना सान्द्रियाव फोराननाय जायो आरो नै ना गोराना नै नाथुरबो दङ बे नै औ आरोबाव माने नाखौ देनानै जों नाफाम बानायनाय जायो आरो बे नाफाम बानायनायाव जोंहा माखासे मुवा नांगौ जायो औ बेजोंनो जों थास' होफानाय जायो नैबे औवा हासुङावनो औवा हासुं बेखौ जोङो नाफाम देनायनि माबाया ओरैबायदि जायो थास'जों ना गोरानजों देनानै बेखौ जोङो हासुङाव सोबाय औ हासुङाव सोनानै हासुंफोराव ओरैबायदि माबा माथेनाय जायो जोङो मा होनो हांगारजों होथेनानै प्लास्टिकजों खाथेनाय जायो आरो बेखौ बार हाबनो हायि बायदि बेनिफ्राय नाफाम जायो आरो बेनोसै। औ दे गोजोननाय थाबाय दा बेयाव मा मा दिन्थिनाय जादों बेखौबो आङो दिन्थिगासिनो दङ नै बेहाय दङ जाहैबाय आमलायगुरि बाथौ गामियारिनिफ्राय माने जौनि आयदा दिन्थिफुंनाय माने जौ संनायाव मा मा बाहायो बेखौ होनाय जादों आरो जौखौ माबायदि बानायो बेयाव मा मा दङ बियो जौ संनायाव मा मा बाहायो एसे फोरमायनो होनो हागोन नामा? एमाव बे जाहैबाय नै बिदि आरो नै दा माने दालालि दं नै जौ ओमफ्राय मा मा जाखो एमाव खर' एमाव बेबायदिनो दं आरो नै थिंख्लि ओमफ्राय मा होनो माखासे बे मायो माथानि जौ गिसि बियो माइब्रानि जौ नैबे माइब्रानि नै बे माइब्रानि जौ दा नैबे जाहैबाय जौ गोरान बे गोरान जाहैबाय बेबायदि आरो नै दा बे जाहैबाय सालाङि बाथौ गामियारिनिफ्राय नै बाहाय संनाय खावनाय आयदा संनाय खावनाय बेहाय मा मा संदों मादै मोना नारजि अमा अनलाजों दाउ थास' नाफाम ओमफ्राय ओमफ्राय सबायजों साम'जोंबो दं आरो ना दे नाफाम बाथोन नैबे मैगंफोर आरो ना माने बेफोरो गासिबो बर'नि माने दोरोङारि संनाय खावनाय बेबायदि आरो ओंख्रिफोर बर'नि जाग्रा मैगंफोर आरो नै बेबा मारै दिन्थिफुंनाय जालायखो नै मानि बियो दिन्थिनाया हाथासुनि हाबानि गोदोनि गोदोनि हाथासुनि हाबानि बाहाय मा मा दङ हाथा दङ औ माने फार्स्टनिफ्राय लायोबा औ फार्स्टनिफ्राय बुंदो औ दे बे थाइसे थाइनै आसोरबा आजावग्रा जाहैबाय ओमफ्राय बै दै सान्थि बैयो बाथौ गोदोनि ओमफ्राय नैबे हाथाया हौवा हिन्जाव ओंखाम खुरग्रा ओंखाम मोनसे अनला ओंख्रि मोनसे नैबे हाथाया आरो ना बै निरिक बसग्रा नैबेयो ने बेयो बेयो औ जिया औ ओरैबो बिबान बानायग्रा औ नैबेयो बेयो बेहा जाहैबाय खेराइसालि नङा होमबा बेयो खेराइसालि ना बाहाय बर'नि मानि खेराइ फोरबोखौ माबायदि खुंनाय जायो बेखौ दोनदों दा बाहाय इसोरनि नाम दंजोबो इसोरनि नाम दङ ने नै बेहाय नै सारानो दङ माथो सार बेयाव मा मा दिन्थिनाय जादों एसे खिथानो होलाय सार बाहाय एम्फौ लानाय जादों एम्फौ बाहाय दा नैबे सुखांनाय जोलै ओमफ्राय नैबो दङ आखाइ बिमा आरो बिनिफ्राय दा गुस्लायो ना गुन्दै गुस्लायोबा बिमा जाहैसिगोन आरो आखाइ बिमा जायो ओमफ्राय नैबेहाय दङ जाहैबाय नैबेनि बिदै दङ एम्फौ बिदै नै एम्फौ ओमफ्राय बिदैया औ बियो ओमफ्राय नैबो दङ जाहैबाय एम्फौ बिखं फिसा बेरनाय एबा बेरजेननाय आरो ना आरो बेबो बावला जेनेबा बेदरबा गोमोलदब जागोन आरो बे गुस्लायबा औ गुस्लायबा आरो ओमफ्राय दाहाय सफैबावगोन मोननायनि सफैगोन सिगां सफैसिगोन सिङाव सान्दुं नांदों नालाय सिङाव एरसोबदों एम्फौआ नै बेयाव दङ थारमाने लोमदों आरो दा बे गुस्लायोबा बिमा जाहैगोन माने बर'फ्रा गोदो एम्फौ फिसियोमोन नालाय गोदो गोदायहाय एम्फौ फिसिनानै सोलिबोयोमोन न'खर खुङोमोन बेखायनो एम्फौ बाय दोननाय जादों आरो बिसोरो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर थाबाय दा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो गोजोन्थों।